खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलसिम गासैखौबो बरायहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि बे गोदान भिडिअ सावरायगोन जों बड' फिल्म इन्डास्ट्रिनि मुंदांखा एक्ट्रेस फान्सी ब्रह्मनि लाइफस्टाइल एबा बायोग्राफिनि सायाव। नोंथांमोना बिथांनि लाइफस्टाइल एबा बायोग्राफिनि बागै मिथिनो लुगैदोंब्ला बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। बिथांखौथ' नोंथांमोना गासिबो सिनायखायो आरो नोंथांमोना बिथांखौ गोबां बर' फिल्म आरो गोबां बर' एलबामफोरावनो नुनो मोनखाबाय। स' बिथां फान्सी ब्रह्मआ नोंथांमोननि फेभरेट एक्ट्रेसब्ला बे भिडिअखौ लाइक खालामदो आरो नोंथांमोननो बेफोरबायदिनो लाइफस्टाइल भिडिअ नांबाय थागौब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे बेल आइकनखौ अल थुनानै ला, मानोना आं बेफोरबायदिनो लाइफस्टाइल भिडिअ लाबोबाय थायो। स' दिनैनि भिडिअ जागोन बिथां फान्सी ब्रह्मनि ससियेल मिडियानि गेजेरजों बुथुमनानै सुंद' लाइफस्टाइल एबा बिथांनि जिउ जारिमिननि सायाव। स' थौ दा जों बांद्राय गोबाव खालामालासिनो भिडिअसिम आगान सुरदिनि। दा जों गिबियावनो सावरायगोन बिथांनि गुबै मुं आरो थंनि बागै। बिथांनि गुबै मुं आरो थंनि बागै बुंनो थाङोब्ला बिथांनि गुबै मुङा फान्सी ब्रह्म आरो बिथांनि निकनेमा फान्सी। बिथां फान्सी ब्रह्मआ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बागानसालि गामियाव जोनोम मोन्दोंमोन। बिथांनि बैसोआ दासान्दि 29 बोसोरनिख्रुइबो सायाव जाबाय। बिथां फान्सी ब्रह्मनि रिलिजना हिन्दु कमिउनिटिया बड' आरो नेसनेलिटिया इन्डिया। बिथांनि हम टाउना क'क्राझार आरो बिथांनि कारेन्ट सिटियाबो क'क्राझार। बिथां फान्सी ब्रह्मनि बिमाया बड' फिल्म इन्डास्ट्रिनि गिबि एक्ट्रेस। बिथांनि बिमायानो बड' फिल्म इन्डास्ट्रिनि गिबि फिल्म आलायारनाव फाव खालामदोंमोन। बिथांनि बिमायानो बर'नि गिबि फिल्म आलायारनाव लिड एक्ट्रेसनि फावखौ खालामदोंमोन। बिथांनि बिमानि मुङा रहिला ब्रह्ममोन, नाथाय बिथांनि बिमाया दा बे बुहुमाव गैलिया। बिथांनि बिमाया 27 फेब्रुवारि 2024 मायथाइयाव रुंसारि जादों। दा जों सावरायगोन बिथां फान्सी ब्रह्मनि फिजिकेल फिटनेसनि बागै। बिथांनि फिटनेसनि बागै बुंनो थाङोब्ला बिथांनि हाइटआ 5 फीट 6 इन्सि, वेटआ 57 केजि, आइस कालारा ब्लेक आरो हेयार कालाराबो ब्लेक। बिथां फान्सी ब्रह्मनि इडुकेसन एबा स्कुल आरो कलेजनि बागै बुंनो थाङोब्ला बिथाङा स्कुलखौ फरायदोंमोन BPCM बेबिलेण्ड इंलिश मिडियाम हाई स्कुलाव आरो बिथाङा कलेजखौ फरायदोंमोन क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव आरो बेनि उनाव बिथाङा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मास्टार डिग्रीखौ फरायदोंमोन। बिथां फान्सी ब्रह्मनि इडुकेसन क्वालिफिकेसननि बागै बुंनो थाङोब्ला बिथाङा MA एबा मास्टार डिग्रीखौ कमप्लिट खालामबाय। बिथां फान्सी ब्रह्मनि फेभरेट एनिमेला जाबाय डग आरो केट आरो बिथांनि फेभरेट बाइकआ रयेल एनफिल्ड आरो बिथांनि फेभरेट सिंगारा जाबाय जुबिन गार्ग। दा जों सावरायगोन बिथांनि फिल्म केरियार एबा फिल्मफोरनि बागै। बिथांनि फिल्म केरियारनि बागै बुंनो थाङोब्ला बिथाङा गिबिसिन मिउजिक भिडिअ एबा एलबामावसो गिबिसिन फाव खालामजेनदोंमोन। बिथांनि गिबि फाव खालामनाय एलबामनि मुङा हायना सना आरो बेनि उनाव बिथाङा आगान, फैले आगै फै आरो मडार्न गार्ल एलबामाव फाव खालामदोंमोन आरो बेबायदिनो दिनैसिम बिथाङा गोबां एलबामफोराव फाव खालामबाय। बिथाङा दिनैसिम 30निख्रुइबो बांसिन एलबामफोराव फाव खालामबाय आरो बिथां फान्सी ब्रह्मनि फिल्म केरियारनि बागै बुंनो थाङोब्ला बिथाङा जोलै दा सिट फिल्माव गिबि फाव खालामदोंमोन। बिथाङा बर' फिल्मजों लोगोसे हिन्दी फिल्म आरो एसामिस शर्ट फिल्मावबो फाव खालामबाय। बिथांनि एसामिस शर्ट फिल्मनि मुङा राव डिटेल्स आरो बिथांनि फिल्मफोरनि मुङा जाबाय जोलै दा सिट, दास, सिजौ आरो बिब' बिनानाव 3 सिस्टार। दासान्दि बिथांखौ 4निख्रुइबो बांसिन फिल्मफोराव नुनो मोनबाय। बिथां फान्सी ब्रह्मनि सिजौ आरो दास फिल्मा नेशनेल एवार्ड मोननो हादों आरो बिथाङाबो 2022 मायथाइयाव दास फिल्मनिफ्राय नेशनेल एवार्ड मोननो हादों। बिथाङानो बड' फिल्म इन्डास्ट्रिनि गिबि नेशनेल एवार्ड मोननो हानाय एक्ट्रेस। दा जों सावरायगोन बिथां फान्सी ब्रह्मनि ससियेल मिडिया आरो फेन फलोवारनि बागै। बिथांनि फेन फलोवार आरो ससियेल मिडियानि बागै बुंनो थाङोब्ला बिथांनि फेसबुक पेजनि मुङा फान्सी ब्रह्म। बिथांनि फेसबुक पेजाव 87,000निख्रुइबो बांसिन फलोवार दं आरो बिथांनि इन्स्टाग्राम एकाउन्टनि मुङा फान्सी ब्रह्म अफिसियेल। बिथांनि इन्स्टाग्राम एकाउन्टआव 93,000निख्रुइबो बांसिन फलोवार दं। बिथां फान्सी ब्रह्मआ सासे बिब'बो दं। बिथांनि बिब'नि फट'खौ आं स्क्रिनाव होलांदोंनि, नोंथांमोना नायलांदो। बिथां फान्सी ब्रह्मआ नोंथांमोननि सोरनि फेभरेट एक्ट्रेस कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो लोगोसेनो बयनिसिमबो शेयार खालामनानै हो आरो नोंथांमोननो बेफोरबायदिनो भिडिअ नांबाय थागौब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे बेल आइकनखौ अल थुनानै ला, मानोना आं बेफोरबायदिनो बड' फिल्म इन्डास्ट्रिनि एक्टर एक्ट्रेसनि लाइफस्टाइल भिडिअ लाबोबाय थायो। दिनैनि भिडिअ एसेनोसै, नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन। गोजोन्थों।